बेयावनो खुलुमग्रोबावबाय एक्चुअली जोङो दिनै बे जायखौ जों आसा खालामाखैमोन खोनाफेराखैमोन नुफेराखैमोन बे गिलु बालु मोनसे कर'ना भाइरास जे गाग्लोबदों सारा प्रिथिबियाव गाग्लोबदों दा बे गाग्लोबजानायाव जोंबो बर'लेण्डनि आसामनि सुबुंफ्राबो बावहाय बारग'आखै दा नाथाय बाथ्राया बेसो दिनै जोङो बे 21 दिन बारायगासिनो दङ मास मोनसे बा मास मोननै थांबायबो थानो हागौ जेब्लासिमनाखि जोङो बे कर'ना भाइरासखौ होबथानो हाया बे लकडाउन सिस्टेमा सोलिबाय थागोन दा बे लकडाउन सिस्टेमाव ओरैबायदि मोनसे उसुबिदा जाबाय जोंहा रायजो राजाफ्रा जायहासो बाख्रि दङ माइ दोनथुमखानाय माइरं दोनथुमखानाय दालि संख्रि थाबाय बिथांमोनासो जिराय जिराय जाबाय थानो हाबाय नाथाय जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे थाखोनि मानसि थायो जोंनि समाज नङा सारा प्रिथिबियावनो मानसि हारिनि समाजावनो खायसेया धोनि खायसेया मिडल क्लास खायसेया गोरिब दा गोरिबनि बाथ्रायावबो बेखौनो गोरिब बायदि होनदों जोङो गोरिबफोरनोथ' उसुबिदा मोनो किन्तु दिनै आथिं आखाइ गोनां बिथांमोनहा जुदि मावनो जुदि हायोमोनब्ला बाहेरायाव थांनो जुदि मोनोमोनब्ला मावनानै जानो हागौमोन मालायनाव बिनांगौनि जेबो दोरखारानो गैयामोन नाथाय दिनै जि परिबेस बाहेरायाव थांनो हाया दा बेखायनो आङो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गुरैयै खावलायनाय गोरलै फर्मुला गोरलै मोनसे मोन्थोर माब्रैहाय जोङो बे लकडाउनाव जिरायनानै थानाय उखै नांनाय जोंनि बिदा फंबायफोरखौ जोङो मदद होनो हागोन दा नोंगौ प्रधान मन्त्रियाथ' जेसे हायो एसे नाजादों बेबायदिनो गेदेर गेदेर माहाजोनफोर मुकेश आम्बानी अनिल आम्बानी टाटा बिरला सोरबा एक्टर एक्ट्रेस बिथांमोनहाबो बेबायदिनो सोरबाया लाख बाय करर मदद होबाय थादों दा बाथ्राया जाहैबाय मा सोरखौबा हेफाजाब होनो थाखाय जोङो कररपति जानांगौ नामा जोङो लाखपति जानांगौ नामा आं बेखौ होनाखै माहाजोना माहाजोन बायदि होगोन गरिबा गरिब बायदि होगोन बाथ्रा दङ मोनसे बाइबेलनि बाथ्रा सासे रान्दि हिन्जावा गिर्जायाव हाबनाय समावहाय बियो माने बेहा जेबो गैयामोन आनासेल' फैसा दंमोन बिनि न'आवबो आरो गैबावला जा दङ बेखौनो बियो जेब्लानाखि गिर्जायाव होफैयो आरो माहाजोनफ्राथ' आग्लाय बिग्लायनिफ्रायसो एसेल'सो लानानै होफैदों अब्ला जिसुआ बे बाथ्राखौ बुंदों जे दिनै होनायफोरनि मादाव बांसिन होनाया जाहैबाय बै रान्दि हिन्जावानो बांसिन होबाय खारन बेहा जा दङ बेखौनो होफैजोब्बाय दा आं बिनिफ्राय बेखौसो खावलायनो सानदों जोङो दिनै नायदो आङो गर्जन मोसाहारि मोनसे प्राइभेट स्कुलनि आङो प्रिन्सिपाल आरो आंजों लोगोसे दङ जोंहा आदा मानेक फरेस्ट रेन्जार बिथाङा रिटायार्ड आरो लोगोसे दङ आंनि आखियाव जोंनि बे ओनसोलनि खाथिनि गामि एलपि स्कुलनि सरकारि मास्टार जोङो साथाम साब्रैसो लोगो नांनानै बेबायदिनो गासै 60ता 70ता मानसिनो 10 केजि माइरं दालि थाव संख्रि जोङो रानना होनो हादों दा बेखायनो जे जोङो माहाजोनखाय नङा आग्लाय बिग्लायखाय नङा जोंनि गोसोआव दङ जोङो बिदा फंबायफोरखौ जोङो मदद होनो हागोन होननानै दा बेखायनो आं खावलायनो सानदों जोंनि रायजो राजाफ्राबो बे मडेलखौ जेन लायो गामियावहाय बेबायदिनो एसे एनै गोनां मानसिफ्रा जायफ्रा हागोन गामियाव न'खरब्रै न'खरबाखौ नायबाय बबेबा क्लाबा बबेबा मोनसे अनुस्थाना दा खारन जोंहा नर्थ इस्टआवहाय बिराद मोजां मोनसे हुदा दङ जे बाख्रि सिस्टेम ट्राइबेलफ्रा भारतनि गुबुन जायगायाव थाङोबा नोंथांमोनहा बेबायदि स्ट'र दोनथुमनानै दोननाय माइरं दोनथुमनानै दोननाय थाव दोनथुमनानै दोननाय जाग्रा आहारखौ दोना बिसिनि न'आव मेक्सिमाम 20 केजि 25 केजि माइरं जमा थायो नाथाय जोंनि केसआवथ' बेबायदि नङा दा बेखायनो आं दिनैनि बे खैफोदनि सानाव बेखौबो खावलायनो सानदों फैबाय थानाय बोथोरफोरा जोंनि थाखाय बारा मोजां नङा दा बेखायनो जोङो क्लाबफोरा गामिनि मोनसे संस्था समाजा बा बायदि बायदि NGOफ्रा फैबाय थानाय बोथोरफ्राथ' बेबायदि फैबाय थानाय नंला होननानै जों मिथिया ओंखायनो बाहालमोन्दोनि थाखाय जोङो रेडि खालामखानाया मोजां आरो माइ दोनथुमनाय बिदिनो थाखा फैसा जमा खालामनाय जाहाथे बेबायदि खैफोद फैयोब्ला जोङो गावनि जोंनि गेजेराव थानाय उखैनांनाय खहा जानाय बिदा फंबायखौ जोङो मदद होनो हायो आं बेखौनो खावलायदों दिनैनि दिनाव आङो खोब गोजोननाय मोन्दों आंहा गैयाब्लाबो जा एसे दङ बिनिफ्राय होनो हानायाव गोरिब गुन्द्राखौ सहाय होनो हानायाव बिदा फंबायखौ सहायनो होनो हानायाव आङो खोब गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोनाबो बेखौनो प्लिज फल' खालाम जेरै हायो एरै गावबागाव ओनसोलाव मदद होलायदो सारा जों बेखौनो सारा जा अननानै होदों जों बेखौनो लानानै गोजोननाय थाथ'नोसै बिजालेल मिसन स्कुलनि प्रिन्सिपाल बिथां गार्जन मोसाहारि बिथांजों लोगोसे रिटायार रेन्जार मानिक ब्रह्म बिथांमोना नोंथांमोननि थाखाय माखासे आदार जगायदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन मा गोजोननाय बावगोन सारमोनहा जोंनो जा गैयिनि थाखाय अननानै जा एसे होदों जों बेखौनो गोजोननाय मोन्दों नोंथाङा BTC सरकारनाव बे थाला बन्द'नि समाव जानांनाय मोगा मोगियाव बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ लुबैयो नामा बिथांमोनहा BTC सरकारनिफ्राय जा अनसुंथाइ हरो जों बेखौनो गोजोननाय मोनगौ आरो लुगैदों जों एसे लकडाउननि थाखाय जेरावबो हाजिरा मुजिरा मावनो मोनैनि थाखाय
हरोबा सारमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर बावगोन। মই এজন ৰিটায়াৰ্ড ফৰেষ্ট ৰেঞ্জাৰ দেখিছোঁ যে লকডাউনৰ সময়ত আমাৰ পাব্লিকবিলাকৰ অতি দুখীয়াবিলাক মানে এনেকুৱা অভাৱত ভুগিছে এই লকডাউনৰ ফলত সেই হেতুকে আমি মানে আমাৰ হিমন্ত স্বাস্থ্যমন্ত্ৰী হিমন্ত ছাৰৰ প্ৰতি আহ্বান জনোৱাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমি এই গৰীববিলাকক আমি 2-3জনে মিলি পেলাই আমি এই চাউল দালি তেল বিলাই আছোঁ আৰু আমি অতি গৰীব এই গাঁৱৰ ওচৰে পাঁজৰে মানুহবিলাকক চাই পেলাই আমাৰ এনেকুৱা বেয়া লাগিছে আমাৰো সিমান নাই যদিও তথাপিও আমি যি পাৰে এইটো আমাৰ ডক্টৰ হিমন্ত ছাৰৰ প্ৰতি আহ্বান জনোৱাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি এই কামটো আমি কৰি লৈছোঁ। এইটো ৰেচনটো বিলাবলৈ পাই আপোনাৰ মনটো কেনেকৈ অনুভৱ কৰিছে? মই এতিয়া ইমান ভাল লাগিছে যে কিয় অলপ হ'লেও তেওঁলোকক যে বিপদৰ সময়ত বন্ধুত্ব হৈ পেলাই যে শ্বেয়াৰ কৰিব পাৰিছোঁ এইখিনিয়ে মই মনত ভাল লাগিছে এইখিনিয়ে। আৰু যিটো টিভিয়ে নিউজে আমি পাই আছোঁ যে বহুত অতি গৰীব মানুহবিলাকক উপায় নোহোৱাকৈ তেনেকুৱা হেল্প কৰি আছে আমিও সেই হেতুকে আমি একেলগে মিলি পেলাই কয়েকজনে এই কামটো আমি কৰি আছোঁ। আপুনি সারা ভাৰততে বা অসমতে তাৰ বিষয়ে কি মেছেজ দিব খোজো যে আমি করোনা ভাইরাস পৰা আমি সিনচিয়াৰ থাকিব লাগিব নিজকে বাচাই ৰাখিব কাৰণে? আসল কথাটো আমাৰ এইটোৱে করোনা ভাইরাসৰ পৰা সেফ ৰাখিবৰ কাৰণে সোশ্যাল ডিস্টেন্সিং মানি চলিব লাগে। আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ৰেসপেক্টেড মোদী ছাৰে যেনেকুৱা আমাক এই লকডাউনৰ প্ৰতি আহ্বান জনাইছে সেই ধৰণে আমি যাব লাগিব। এটোকে ফলো কৰি কিনে আমি যাব লাগিব। সেইখিনি ফলো কৰি পেলাই আমি যাব লাগিব। নমস্কাৰ। जोङो सार गरदना जोंनि बे 7था गामिखौ सार गरदन सार जोंनो जानाय आदार हरनायखाय गरिब गुन्द्राफोरनि थाखाय हरनायखाय जों सारखौ मोजां मोनदों आरो बिथांखौबो जों मोजां मोनखायो बिनि थाखायनो जों सारनाव लांनो फैदों। जोंहा माजों खांनो फिसाफोरखौलाय जों जेरावबो खामला मोना जेबो मोना जोङो बेखिनिखौनो जोङो जेराव हरदों बेखौ जोङो बिनानै जों लांफैनो खोनानाय लोगो लोगो लांफैनांगौ जाहैबाय। फिसाफोरखौ जों माजों खांनो सोरबा 6 जन दङ सोरबा 7 जन दं फिसाफ्रा बेखिनिखौनो जों साननैसो रेहाय मोनो खोमा होननानै जों लांफैनो फैदों। दा सारनि सायाव जों गोजोननाय मोनदों सारा बेबायदिखौ हरनो हादोंला जों गोजोननाय मोनदों सारखौ। नोंथांमोना बिटिसि सरकार दं बिटिसि सरकारा नोंथांमोनखौ दिनैसिमबो लकडाउननि समाव नायसंथाराखै नामा? नायाखै नायनायालाय हरनायालाय हरथ'वाखै नायसनाखै जों जेनेबा होफैबासो बुंनो हागौमोन नालाय नायाखैना नायाखै जों नोंगौखौ नोंगौ बुङो मोनबालाय जों बिसिनावबो बुंनो हागोन जोङो। नोंथांमोना बिथांमोननि जितु लकडाउननि समाव माखासे आदार जगायनायखौ लुबैयो आरोना? जों माजों खामला मोनला जेरावबो थांनो मोनला जों माजों जागोन फिसा फिसौखौ जों माजों खांगोन? मालाय साख्रि बाख्रि गोनांफ्रा मालाय बेथन बख' मोनजायो ओमफ्राय जों माजों जागोन? हाजिरा दिनै जों खामला मावबानो जों ओंखाम गैया रावबो नों साख्रियालफ्राबो नों खामला होग्रा गैला होला रावनावबो बिबायनानै मोनजाला बेखिनिखौनो जोङो फिसाफोरनो जोङो माइरं सेरसेखौनो आदा केजि भाग राननानै जोङो फिसाफोरनो जों दौवो बिमा बिफा रसा नांनानैबाबो थानानैबाबो जोङो फिसाफोरनो गोजोननाय होयो जोङो। नोंथांमोना थाला बन्दनि समाव मा खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जादों? गावनि आदारनि थाखाय नांगौ दं जाहैदों। हाजिरा मुजिरा मावनो मोना लामा सामा ओंखारनो मोनाखै जोङो ओरैनो दस्राङा थानांदों जोङो हाथाय बाजार माल फानहैनो मोनाखै जोङो। नैबे जोंनि जियागुरि बेजालिल मिसन स्कुलनि बिथां प्रिन्सिपाल गरदन मुसाहारि आरो सार मानेक ब्रह्म बसुमतारी बिथांनिसिम सिगाङाव साबायखर थाग्रोबाय। दा बिथांमोना बे लकडाउननि समाव गरिब गुन्द्रा मावनो मोनै खामानि मावनो मोनै हालुवा गरिबफोरा बे लकडाउन समाव जोबोद दिगदारि जानानै दं जानाय लोंनायनि फारसे। दा बेखौ नोजोर होनानै बिथांमोनहा जा हादों गावनिफ्राय एसे माइरं दालि रानदों। दा बेवहाय हेफाजाब होफानो मोननानै आंबो जोबोद मोजां मोनदों गावखौनो। सरकारनि बिथोन बायदियै जोङो मानिनानै दा बे लकडाउनखौ मानिनानै ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै माइरंखौ राननायनि सेस्था खालामदों। दा बेवहाय जोङो जेबो उसुबिदा जायाखै। दा बेखौनो आङो इयुनाव भबिष्यताव बे ओनसोलनि सोरबा बिदिनो साख्रि
मावनाय मानसिफ्राबो सरकारनि बिथोन बायदियै जाखिनि हायो एसे एनै गरिबफोरखौ हेफाजाब होयोबा आं बेखौनो खावलायो आरोखि। नोंथाङा सासे फोरोंगिरि जानानै गथाय बर' समाजखौनो कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननोब्ला माबायदि थानांगौ, माबायदि गावखौ मेनटेन खालामनांगौ, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेखौ आं बुङो आरोखि सरकारा जेरै बिथोन होदों दा लकडाउननि समाव ससियेल डिसटेन्स आरो न' सिङाव हाबनानै थानाय बे बिथोन बायदियै मानियोब्ला आं सानो जोंबो रेहाय मोनगोन। दा बिदिनो सरकारनि बिथोनखौ मानिनानै थायोब्ला मानिनानै थानो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय बेनि गेजेरजों।